फोरनि इन्ट्र'खौ न'आव होनाय जाबाय गाइस ओमफ्राय दिनैथ' बिगुमैनि फिसालानि बार्थडे दं आरोखि गाइस ओमफ्राय दा नायलांबानो जाबाय नुलांगोन आं दुगैनायखौ देखायला लेट्स गो दाय नायलांदों गिदिर गिदिरथार नाया नुजोबो आंना गोजाननिबाबो नुजोबो नै अन्थाइआ बोरो या गिदिर गिदिर दंलै नै सिलभार दङ गाइस पामप्लेट नैलाय सिफ्टि मा गिदिरलै मोनलायबाय 9टा सिफ्टि लाखाबाय ना नै मासे मानै माथाम माब्रै माबा 6 7 8 9टा लाबाय ना गुलु लाखिया di बार्थडे आया लाखिया बोलो गुलु लाखिया नि बार्थडे गस्ला गांसे नङा हा बोराय दा अर सायनांगौ जोङो थान्दा गोजां बोथोर ना आरो मुफुर बे लावदु बे दावला हिनजाव गुन्दा जोंनि बार्थडे या मेरला मानसि दङ माथो नै नुजोगोन बरिया आइलाय हांखुर जागासिनो दे गासिबो नायदो लागाव गुलुनि बार्थडे warna ayo anak udah baik gila sirin Gumayaw एसे दहाय बारजुमनानै दैया हाबनाय जादों आरोखि ओमफ्राय नै दाबो खोनायै बिदि जागासिनो दङ ओमफ्राय फिसालानि बार्थडे मोन ना बेखौबो होफानोसै ससे ब्लगाव नोंसोर नायलां इन्टारेस्टिंनि जानोसै आं ओमफ्राय भिडिअखौ बेखिनियावनो दोनबाय दाबावखा लाइक शेयर एखेबारे गावसिना हो गन्थियावल' ओरैयाबो एमबि माने रिसार्चबो सोनायाखै आं बर्थमान नोंसिनि थाखाय आं गाबोन भिडिअ लोगो मोनगोन टाटा बाय बाय